खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धनस्री समस्तिनि एमसिएलए प्रेस मुसाहारि बिथाङा थांनाय सानसे सिगाङाव बिटिआरआव सोसनजानाय गुफुर हालामनि रायजो राजाफोरखौ लोगो हमनायजों लोगोसे गोबां बाथ्रा सावरायलायहैदोंमोन। दा बे सावरायलायहैनायखौ लानानैनो तामुलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि बिपुल बसुमतारीनि गोख्रों फिनजाथाय। तामुलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि बिपुल बसुमतारी बिथाङा धनस्री समस्तिनि एमसिएलए प्रेस मुसाहारि बिथांनि हेंथायै खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे मोननै सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय। इउपिपिएल दोलोनि गोबां सोद्रोमाफोरानो हाब्रां गिसि खानाय बायदि इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बीपीएफ आरो बीजेपी दोलोआव जइन जाफैनायखौ बे समावहाय नुनो मोननाय जादों। आं दिनै बीपीएफ दोलोआव फैफिननाय थांखियानो जाहैबाय प्रमद बर' सारा ओरैबायदि बुंदोंमोन दे एबसुनि आफादगिरि जानाय समाव बड'लेण्ड लाबोथारगोन होननानै बुंदोंमोन। दिनै बड'लेण्डआ बोरै जाखो? बोरो बड'लेण्डआ? हा? प्रमद बर' बड'लेण्डखौ बोरै लाबोखो? जोंनि बर' फिसा एनडिएफबि गथ'फोरखौ आलाय सिलाय खालामबाय प्रमद बर'आ। एबसुनि दाबिखौ बड'लेण्ड बिजाय दाबिखौ दिनै मा खालामखो? लामा ससेयावनो फोजोबना होबाय। प्रमद बर'आ मा बर' नंगौना नङा बिलाय? बड'लेण्ड बिग्राया मानो बड'लेण्डनि लामा बिनायखौ मानो गोथेना दोनखो बिलाय प्रमद बर'आ? थारैनो प्रमद बर' बिथाङा फेलें खालामदों नामा? फेलें खालामबाय। एबसुआ बड'लेण्ड बिनो गोनांखौ दिनै थारैनो फेलें खालाममारबाय। दिनैनि दिनाव जोङो इउपिपिएल रुलिं पार्टिखौ नागारनानै फैनायनि गुदियावनो आसलथे जोङो दैदेनगिरि बा जायफोरा गुदियावनो प्राइमारि लेभेलावनो जा बा ब्लक लेभेलावनो जा गोसो होनानै 17 बोसोरनिबो बांसिन हाबाफारि मावबोनानै इउपिपिएलखौ सरकाराव फैनायनि फिथाइखौ जों मोनहोनो हादोंमोन। नाथायबा बिथांमोनहा जोंजों बा जोंनि थाखाय माबा मोनसे मोजां अनसुंथाइ होनानै फैबाय थानाय समाव इउपिपिएल सरकारिनो हाबाफारि मावफिननो हायो बे मोनसे जोंनि फारसेनिफ्राय बिथांमोननि मिजिं आसाया गैया बा जोंखौ अनसायनायनि बेबायदि मोनसे थासारि जों नुवाखै। बे हिसाबैनो जोङो पलिटिकेलाव थाङो होनोब्ला अभाब अभिजग माने क्राइसिसफोरखौ फुलफिल खालामनायनि सिमां नुनानै गासिबो बे गणतन्त्र देशआव पलिटिकेलखौ इन्टारेस्ट खालामनानै बयबो आवगायबोयो। दा दिनैनि दिनाव जोंनि फारसे बेबायदि अनसुंथाइ बा अननाय पाब्लिकफोरनि फारसे जों बेखौ मोनदांनाय मोनैलाय जोङो गोसो गोरबोजों बिजेपिआव माबा मोनसे जोंबो इयुनाव गसंथानानै थानो हानायनि डेभेलपमेन्टनि फिथाइफोरखौ मोननो हागोन आसाजों जोङो मदद होनो होननानै आवगायबोनाय जायो। दाखालिहाय गहपुराव थांनानै धनस्री समस्तिनि बीपीएफनि एमसिएलए प्रेस मुसाहारि बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव भट बिनो थांनानै बिनि रायजो राजाफोरनि सिगाङाव बायदिसिना बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। बर'आव फंसे बाथ्रा दङ, खिनाया लाजिया नुनायासो लाजियो। बाथ्राया ओरैबायदि जे थांनाय समाव बीपीएफनिफ्राय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर रेकर्ड जादोंमोन, एनडिएफबिनि 4 गट एबसुनि नाजानायाव आरो लोगोसेनो इउपिपिएलनि जि सावरायलायनायनि गेजेरजों जि बिटिआर रेकर्ड जादोंमोन, बे बिटिआर रेकर्डखौ गोबाङैनो तास्सिल' खालामनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। बिथांमोना बे एकर्डखौ भुवा होनना बुंदोंमोन, बे एकर्डखौ नंखाय होननानै बुंदोंमोन। आरो दिनैहाय दाखालि जोङो बीपीएफनिनो सासे एमसिएलए प्रेस मुसाहारिया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माने सोसनजानाय जि सनितपुर, गहपुर, बिश्वनाथनि 41 जि गामि
बे गामियाव थांनानै बिथाङा दालालगिरि खालामहैनायखौ जों नुनो मोनदों। तो जोंनि बुंनांगौ बाथ्राया बेनो, थांनाय समाव जोंनि बिटिआर एकर्डखौ लानानै बिपिएफ दोलोनिफ्राय बायदिसिना नंखाय बाथ्राफोरखौ बांसावलाबायनाय जादोंमोन। रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गेना गोरोन्थि सोमजिहोनो थाखाय बिथांमोना बायदिसिना राजनिति खालामबोनायखौ जों नुदों। आरो बे सनितपुर, गहपुर, बिश्वनाथ ओनसोलनि रायजो राजाफोरा जे बिटिआरआव बा बिटिसिआव मालाबा हाबनाय नङा, बियो भुवा, प्रमद बर'नि बियो भुवा, माने बिटिआरआ भुवा बायदिसिना बांसावलाबायदोंमोन। दिनै बिथांमोना लाजिनांगौमोन जे बिथांमोना दिनै बे ओनसोलाव थांनानै दिनै भट बिनो थांदों। तो ओंखायनो बियो गोबारैनो सोंखारि जाथावना, लाजिथावना, गरिहना होथावना मोनसे बाथ्रा जादों। थांनाय समाव बिश्वनाथ, गहपुर आरो सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरखौ बिथांमोननि जि बिपिएफनि जि माने सासननि समाव बिथांमोना गोबां मोनसे गिदिर बदनाम होनानै दोनदों। बिथांमोना सनितपुर, बिश्वनाथ ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बुंदोंमोन, जायफोरा बिथांमोनजोंनो एखे लोगोयै आलादा रायजो बदलैनि थाखाय सोमावफादोंमोन, एखे लोगो सोमावसारनायाव बारसिनदोंमोन। नाथाय बिथांमोनखौ बिटिसि एकर्ड जानायनि उनाव बिथांमोना हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव सरकार फैनायनि उनाव बिथांमोनखौ बिथाङा बिदेशि होननानै बिथांमोना मोनसे बिमुं होदोंमोन। जाय बिदेशि बिमुं होजानानै बै ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां दुखु मोनदोंमोन। आरो बे बिदेशि बिमुं होनानैनो सनितपुर, बिश्वनाथ जिल्लानि जि बर'फोरनि जि जेंना जेंसि, 22,000 जेंना जेंसि, हा हुखौ लानानै फरायसालिनि जेंना, बिनि रायजो जानायनि जेंना, फरेस्ट ओनसोलनि हानि जेंना, बे जेंनाफोरखौ गासैखौबो बिथांमोना नासयजोबदोंमोन। बिथांमोनजों थांनाय 22-20 बोसोराव बिथांमोना माब्लाबाबो गैफायामोन। बरन्स बिथांमोननि जेंना जेंसिजोंबो बिथांमोना गैयामोन, बरन्स बिथांमोनखौ बिदेशि मुं होनानै दोनदोंमोन। जायनि थाखाय बिथांमोननि जेंना थासेयावबो बिथांमोननि जेंनानि प्रति माब्लाबाबो बिथांमोनजों गैफायामोन आरो बिथांमोनजों माब्लाबाबो गसंफायाखैमोन। बिथांमोननि दुखु दाहाखौ माब्लाबाबो बुजिनो नाजायाखैमोन। दिनै बेफोरबायदि दोलोनि एमसिएलए बा बेफोरबायदि दोलोआ दिनै बै ओनसोलाव थांनानै रायजो राजाफोरनि गेजेराव भट बिहैनाया जोबोद लासिंसिं, जोबोद माने सोंखारि जाथावना मोनसे बाथ्रा जादों। तो ओंखायनो थांनाय समाव जि दायो सनितपुर, बिश्वनाथ, गहपुर ओनसोलनि जि बर' गामिफोरा बिटिआरआव हाबबाय, बे गामिफोरखौ सोसननायाव बिपिएफ दोलोआनो बयनिख्रुइबो बांसिन माने बाधा हिसाबै होनानै बिथांमोना दोनदोंमोन। आनखि बिथांमोना माने खुगाजों बुंनानै बाधा होनायनि बाथ्राल' नङा, बिथांमोना आयेननि दहाय लानानै बिथांमोना हाइकर्ट पर्यन्त खालामदोंमोन। बे ओनसोलनि गामि सोसननायखौ लानानै बिथांमोना बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बे ओनसोलखौ सोसननायखौ लानानै बायदिसिना बाथ्रा बुंदोंमोन जे बियो सेटेलाइट सिस्टेमसो जागोन, बियो माने जोंनि कन्टिगिउवासखौ जोंखौ मेनटेन खालामनाय नङा, बियो बिटिसि जानाय नङा, बियो माने जोंनि 6 सिडिउलनि जि स्टेटास बेखौ फोजोबगोन, बायदिसिना बाथ्रा दिनै बुंनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। खिन्थु दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों सोसनजानाय बे गामिफोराव थांनानै दिनै भट बिनो थांनायखौ जों नुदों। ओंखायनो जोङो इउपिपिएल दोलोनि जानानै गोख्रों माने सोंखारिदों। प्रेस मुसाहारिया माने बायदिसिना बाथ्रा बुंहैनायखौ जों नुनानै दिनै बिथांमोना बुंदों बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि समस्या समाधान खालामनायनि, बैहाय स्कुल कलेज गायसननायनि, लामा दालां गायसननायनि, बिनि हा हुनि समस्याखौ फोजोबनायनि बाथ्रा दिनै बुंहैनायखौ जों नुदों। दिनै बिथांमोना इउपिपिएल दोलोनि सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जिखिनि खामानि मावबाय, बे खामानि मावनायखौ नुनानै दिनै बिथांमोना सोमखिदों। आरो दिनै बिथांमोना बेखौनो लानानै दिनै राजनितिनि मुङाव राजनिति खालामनानै बिथांमोनासो जिल्ला दानायनि खामानिखौ मावगोन, बिथांमोनासो हा हुखौ माबे सार्कोलाव हाबनांगौ बेनि खामानिखौ मावगोन, बे रायजो राजानि बायदिसिना समस्याफोरखौ बिथांमोनासो मावनो हागोन, बिथांमोनासो सरकार फैगोन होननानै रायजोफोरखौ जि मोनसे थगायनाय रावजों बाथ्रा बुंहैनाय, बेखौ सनितपुर, गहपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफोरा गोबां मोजाङैनो मिथिना लानाया मोजां। मानोना दायो प्रेस मुसाहारिमोन बायदि माखासे दालाल
सनितपुर गहपुर बिश्वनाथ जिल्लायाव हाबहैगोन आरो लोगोसेयावनो आं सनितपुर गहपुर बिश्वनाथ ओनसोलनि बर' रायजो राजाफोरखौ मोनसे बाथ्राखौ खावलायबावनो लुबैदों दायो नोंथांमोननि सोमजिगोन बै सुबुंफोरनिफ्राय नोंथांमोना साबधान जानाया मोजां मानोना थांनाय 17टा बोसोराव बीपीएफ दोला माब्लाबाबो बे सनितपुर बिश्वनाथ ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि दुखु दाहाजों गैयामोन दिनैबो गैया बिथांमोना दिनै राजनितिनि मुङाव राजनिति खालामनो थाखाय जों थांदों ओंखायनो बे ओनसोलनि समस्या जोबनांगोनबा बिटिआर एकर्डनि दहायजोंनो जोबनांगोन जोंनि मानगोनां प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि गेजेरजोंनो जोबगोन आरो बेनि थाखाय रायजोआ इउपिपिएलनि सायाव प्रमद बर'नि सायाव अरायबो फोथायनायखौ लाखिनांगोन तो ओंखायनो आं खावलायदों बेफोरबायदि प्रेस मुसाहारिमोन बायदि बीपीएफनि दालालफोरनिफ्राय नोंथांमोनखौ साबधान जानो थाखाय खावलायदों आरो बेफोरबायदि बीपीएफआ बे ओनसोलाव थांनानै जाहाथे उननि समाव माने दालालगिरि खालामहैया बेनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय साबधान खालामनानै होनाय जादों